मा गोलैयोबा बेनिफ्राय? गोलैदों। दा लाखिजेनदों बिनिफ्राय। जायगाया माथिं नङा नामा? मर्निं 6:30 जाबाय फुंनि फासथायावनो भिक्टर आंखौ फोजाहरबाय आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै दिनैनि ट्रिपखौ खालामसै आसा खालायो दिनैनि राइडआ आंना मोजाङै मोजां जागोन राइडिं जेकेट दाख्लै आङो लानायानो जामारबाय ओमफ्राय बेखौ गाननोसै ओरै उदालगुरि जानानैहाय जों थांगोन आं दा चिराङाव दंथ' चिरांनिफ्राय दा भिक्टरजों ओमफ्राय लोगोजों भिक्टरमोनहा दा फैगासिनो क'क्राझारनिफ्राय फैगासिनो थ' जोङो बिसोरखौ बै सापागुरि नेहैनोसै आरोखि ओमफ्राय बेनिफ्राय जोङो ज' थांसै थ' नायलांबाय थादो लामायाव मा मा सिन नुलांगोन नोंथांमोना आं केपचार खालामनानै खोन्थालांबाय थागोन नायलांबाय था बुहुत इन्टारेस्ट जालांगोन हप खालायो नायलांसै माबायदि दिनैनि राइडआ जायो आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै ओंखारबाय स्टार्ट खालामबाय दा फुं 7ता जाबाय दा भिक्टरजों ओमफ्राय लोगोजों दंफैयो हिमालया हटेल सापागुरियाव ओमफ्राय फैलाव आरो जांगिलाया बे लामायाव दङ थ' बिसोरजों ओंखारलांसै जयैनो वेदारा बहुत मोजां क्लिन आरो फुङाव बाइक सालायनो बहुत मोजां ओरैबायदि फ्रेश मोनखायोना दा बुंसै आरोखि बासुगाव टु दांथल थांनाय रड बियो नङाबा बासुगाव टु बङाइगावबो होनजायो खुजिया दै नोंथांमोना खोनायो जानो हागौ नैबेनो खुजिया दैया नै बियो खुजिया दै नैबेजों फैनांगौ जांगिला आरो माबाया फनहरनि सफैबाय भिक्टर माबोरै आदसा नै जोंहा आसोल भिक्टर बसआ लागेज पेकिं खालामगासिनो हिमालया ओरै आंनाबो जाबाय ओरै फैलाव आरो जांगिलानि भिक्टर आरो लोगोखौ लोगो मोनफैबाय एबार फुरा चलो अरुणाचल राइड खालामलांसै थावखौ माबायाव सोलांनो थांसै बे मा होनो थावखौ बैयाव सोलांसै नामा थावानो सोआ थिंखि फुलखा नामा माबायाबो दंना बरपेटा हावलियावबो मोनहैगोन बरपेटा हावलि मोनहैगोन दा मोनहैयाबा सोंसै नाइट्रजेन सोनांगोन ना नाइट्रजेनखौ पाठसाला ब्रेकफास्ट खालामखानानै फैबाय एबार लान्च खालामनोसै 12थासोआव डाइरेक्ट ओमफ्राय आरो लाखि गैला थांसै लामायाव लोगो मोनलायसिगोन आंना गारिया रिजार्भ नांबाय थ' बेवहाय टेंकि फुल खालामनानै लांगोन नोंसोर नांथ'वा आं सोनानै लाखानोसै पेट्रलनि दामा बेसेबां 103.93 wah ya टेंकी फुल दो कितना है अभी 103 है जांगिला सोखानोसै थाव सोखानोसै सोखादो टेंकी फुल खालामखाबाय बिजनि थांनाय लामायावहाय पेट्रलखौ सोबाय टेंकी फुल खालामबाय एमटि जाखांनानै माने रिजार्भ नांबायमोन 1220 रुपिसनि टेंकी फुल जादों थ' लं राइडआव थांनायनि आसलि मजाया अबेहाय दं नोंथांखौ मिथिबायना नैबेखौ चेक खालामनायाव नैबे नै 22,707 बिजनि थांनाय लामानिफ्राय स्टार्ट जाबाय बियो थ' आसलि मजाया आङो दिनै बेसेबां किल'मिटार सालायनो हायो आरो फुल टेंकियाव रयेल एनफिल्ड क्लासिकआ कय किल'मिटार थांनो हायो जों बेखौ बहाय नुगोन बिजनि टारगेट मोनफैबाय लेट्स गो राइडारखौथ' फानथ'वासै आङो बै ससेनिफ्राय गानसै फैनानै पाठसाला मोनफैबाय दा ओमफ्राय जोङो नै बेवहाय नाइट्रजेन सोनो नागिरदों माने टायारा नाइट्रजेन सोबा मा जायो फुल लाखिगोन नङाबा माने लिक थिक जानायनि चान्स थायो बुंनो नाङा एक्सुवेलि सिगांनि माने फुराना जा बार दंमोन बेखौ बख'ग्रोजोब्बाय एबा ओमफ्राय नाइट्रजेनखौ सोनोसै बिनि उनाव बिन्दास सालायलांसै माने लं ट्रिपआव थाङोबा बेयो मास्ट बि आरोखि मानोना बे जों जा माबा नर्माल गेसखौ सोयो बेजों टायारा बहुत हिट जालाङो ओमफ्राय लिक थिक जानायनि बहुत चान्स थायो
ओमफ्राय टायाराबो एसे रेजेंसिन जायो नाइट्रजेनखौ सोयोबा बेनो मोनसे प्रफिट टायारा ओमफ्राय कुल थाबाय थायो थान्दा थाबाय थायो ओरै थांनानै औ हाथायखौ बारलांना सिदा थां औ थांनानै बेयाव सक मोनसे मोनगोन आदसा औ औ गथ'मानि बे एकदम सिदायैनो आदसा खय किल'मिटारसो जागोन बेनिफ्राय भैरबकुन्द'आ बेनिफ्राय औ किल'मिटार एक घन्टासो लाबावगोन ना दे एक घन्टा नङाबा 40 मिनिट लागोन आदसा दे थाथ' दे वाव थ' फाइनालि तामुलपुर मोनफैबाय आङो अबे लामाजों फैखो गुगोल मेप नायनानै फुरा सर्टकाट मारिखाबाय दुब्लि गेजेरजों फैखाबाय आं क्लिकखौ लानो मोनासै दा जोङो नैबे तामुलपुरनिफ्राय ओरै थांसै उदालगुरि भैरबकुन्द' बेनिफ्राय 1-1.5 घन्टासोनि लामा जों बेजोंनो हाबगोन अरुणाचल प्रदेश गुगोल मेप नायोबा ओरैबायदि सर्टकाट लामा खोन्थाखायो गुगोल मेपआ लामा मोजां गाज्रिखौ जेबो मिथिखाया जायखिया सर्टकाट गुगोल मेपनि आखल बियो मा होनदों फैयै फैनानै फाइनालि उदालगुरि मोनफैबायानो उदालगुरि टाउनावहाय जोङो नै दा लान्च खालामनो नागिरदों वाव भैरबकुन्द' जों मोनफैबाय ओरै उदालगुरिनिफ्राय ओंखाम जानानै फैयै फैनानै भैरबकुन्द' पिकनिक स्पट This place सुन्दर मोजां जायगाया ओरै जोमै साग्लोबजोब्बाय गोसोम जाजोबलायबाय जोमै साग्लोबनानै ओरै भैरबकुन्द'जों हाबनाय अरुणाचलनि फार्स्ट गेट जों मोनबायानो बेनिफ्राय एन्ट्रि जासिगोन अरुणाचल प्रदेश